सुखु दुखुनि फिन जाथाय सुखुनि फिन जाथाय दुखुनिबो फिन जाथाय पार्सनेलि बुंदों नों गावनो गुबुनखौ नों दुखु होना मेगनाव नों मोदै बोहैहोना नों हागोन ना मोननो सुखु गोजोन हागोन ना गोसो होसारनानै रंजानो जोबनो गैयै सुखु दुखु फैयो जिउआव सानथ्र' हायै सुखु दुखु थांफिनो जिउनिफ्राय सुखु दुखु गोसो गोरबो सिंनि बाथ्रासो नाथायबा जायनो खालामो ध्यान सुखु दुखुनि मिथिना मोनगोन बेनो सुखु दुखुनि फिन जाथाय नोंनो मा नांगौ नों गुबुननो होग्रोनो नाजा अननाय नांगौ अननाय हो गोजोननाय नांगौ गोजोन हो हानायमानि मोनफिनगोन नों सानसे बेलासे खोथायाबोल' जानांगोन नोंनि सिंगेल जाथाय संसारनि नेमखान्थि नों जाय बेगरखौ फोगोन बिनो खिलिगोन हाजार बिजार बियो खिलिगोन जाय गुबुननो होनो हायोना सुखु गोजोन ना होनो हायो दुखु दाहा मिथिना ला मोनफुं हाबाय बियो आबुं रंजाथायखौ थब्ल'नानै गावनि गोरबो इसिं खनायाव खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों